तो हेलो गाइस माने नोंथांमोननिसिम मोनसे ओरैबायदि भिडिअ लाना फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो जायफोरा रस भिडिअ खालामजादों नोंथांमोनाबो गाज्रि मोना बे भिडिअखौ जास्ट ओरैनो एन्टारटेन जास्ट फानि खालामनाय जादों आरो ना बिदिब्ला बे आंनि इन्ट्रोखौ लागायनोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो बिबोनां मोनगौ बाहाने बाजै होनानै गोदै जाखागोन आरो बैसागुआव मजा आया नों सानो गार्लफ्रेन्ड थांनानै बेयाव बाजै बैनाय होनबानो मोनगोन सानदों मोनानो बैनाय होनबानो होगोन सानदों नामा होआ माने माखौ होआ मोनथिला देलाय माने बैनाय होनबाबो मोननो थाङा बे बुस्थुखौ मोनथिबाय ना मिसेसाव खोन्थाहरनो हायोमोन चले एक काम कर 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह गाफ्लानोबो रोंसिगौ बेफोरबायदि गाफ्लानो हुआफोरखौ पटायना लागोन ओरैनो गाफ्लादोसो बहाय मोनथिबायना लोगो सासेया मिनिगासिनोसो नायना लालाय तेरे पास कोई और रास्ता है नुवाखै सासे दामगिरिया गाबगासिनो सासे दामगिरिया मिनिगासिनो माने दामग्राजों गारजानाय बायदि गाबना देखायबा मिनिया मा घन्टा मिनिगोन नोंनो आंनि जोबथा आं नोंखौनो जोबथा हिसाबै साननानै लादोंमोन खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया जोबथा साननानै WWबो गेलेदोंमोन दा मा जाबावगोन उपाय गैया आरो बेफोरबायदिनो गाबनांसिगोन लामानो नों आंखौ दिनै मानो बिदि खालामखो गाबबाय था घन्टा आंबो बे बाथरुमाव हाबनानै गाबबाय थानोसै आरो बेसेबां हायो दियार आंनि मोदला सना बैसागुनि नामाव गुबुन सिख्ला एदावब्ला मोनगोन आंजों हेपि बैसागु बयनिसिमबो ओमफ्राय नोंनि ब्रेकआप नेगासिनो आं